ओमफ्राय बाबु नों जेबो मिन्थिमारा हाथरखिखौ माथो नोंसिनाव फैयो होननाय खोनादोंमोन बे गामियावहाय न'आव थाब्लालाय जोंनाव फैयोमोन बिनानावालाय नाथाय दा हजों हौवानि न'आवसो थायोमोन नालाय दाथ' गामियावबो फैयानो गोबावानो जाबाय जोंनाव फैयैयाबो गोबाव जाबाय जेनेबा फैबाथ' मिन्थिखागौमोन ओइ सान माथो गामियावनो सोंना नायजोब्बायलै बे सिनायनाय न'खराव हाबनानै औलै थुनथुलि रावबो मोनथियासो बुंबाय माथो होमबाबो बहाथो थांखो बेलाय बिदिब्लाथ' जानोहाय बहा थांखोबा जेन'बा सप्तासेयाथ' बारखासिगोनसोदां दाबो माने मोनथियाखै आरो मानसिया बहा दं जानोहाय दाथ' आंबो मा होनना खिन्थारोंबावनो दे जेबो नंला होमबालाय दे अब्ला जोंबो थांथ'नोसै आब' दे अब्लालाय माबाफोर खबर मोनोबालाय खिन्थागोन दे आंबो दे दैमु बहा लोगो मोननायमोनलै नों बेखौ मानसिया हारसिं थांदों ना सोरबा दंमोन बेजों आंथ' बिदि रायलायनायथ' जायाखै बेजों ओमफ्राय जायखिया आं बेखौ नुदोंमोन आरोना एखे बासावनो गाखोनानै थांदोंमोन गुवाहाटियाव थांनाय बासावमोन आरो आंथ' सिनायाबोमोन नालाय नाथाय रंजाला स्टेटास दोननायाव नुबाय आंथ' बेखौ नुदोंमोन आच्छा बिदिबा बिथिंजायसो दंहैयो ना मायो बेलाय ओमफ्रायथ' हारसिं नंखायामोन खोमा ना बियो सोरबाथ' थाखागोन बयफ्रेन्डआ ओहो मेहेर बिजों रावबो गैयामोन हारसिंसोमोन बियो बेग मोनसे फिसाल' लादोंमोन आंथ' आरो रायलायनायबो जायासैना सिनायामोन नालाय नै दाख्लैसो फट'खौ नुनानै आं बेखौ नुदों सानबाय अके थेंक्स दैमु वेलकाम ओमफ्रायथ' मोजां खबर लाबानो मोनथिगोन बियो नों खेबसे थांनाय ना नाया मानो जागोन दे र' होमबालाय बेलेग मानसिनाव खबर लाबावनि आं सोंहरजागोन दे र' सोरनावबा लोगोबो दंखायो नालाय अके होमबा ना बाय बाय दसे सम बहननानैबाबो फैनायनि थाखाय थेंक इउ एगेन जेबो नङा दे ओइ साला हाथरखि खारबायलै बेबायदि खारखुमाबानो गगोन सानदों नोङो लाजियासै बे साला बेबायदि खारनो लाजियासै बिनि इग'खौ ना जाजोबगोन आं बोनानैबाबो लाबोगोन खोथा गैया खुनु खोब हारसिं थाना मोजां मोनथारदों बे बरियानो ना आरामनो गोदाव सोराव बेबायदि जानो होआथ' मानसिखौल' मोनथों ना बांद्राय अभार जाम बेबायदि खालामलै थुस बेबायदि खारालासे नों आंजों सावरायमोन ना मोजाङै खेबसेखौथ' निमाहा होजायोना मोनसे सान्स नांगौब्रा रावबो जानो होननानै जायाना आरो गोरोन्थि खालामनानैबाबो मोनसे नङा मोनसे सोलोंनो हायोना जेबानिफ्राय बिदि जाला बेबायदि खालामथारला मोनसे थायोथ' बेबायदि निमाहाबो होनो सोलोंनांगौना एसे थौलेलै थुनथुलि मा खालामनांगौ बेखौलाय नालाय आंनो बै दालायखौ नांगौमोन होनबाय ओइ मा खालामब्रा बेखौलाय मा खालामनो नों जेबो मिन्थिया सार आंनो नांगौ आरो दे हानहरदो जाबाय दा होमबाथ' मोनासिगोन आं एबार ओइ चान नों आंखौ मोजां हमथा दे औ जागोन दे गोख्रैनो दे दालायखौ फेदेमहरदोब्रा र' लांखाथारगोन आं बेखौ मोनसे मा खालामब्रा बेखौलाय है मोना दाथिगोनलै र' मा खालामो जानला मानलाथारलै जानला बायबायलै थोस ओमफ्राय थुनथुलि बेखौ मा खालामनांगौ जाखो दे आरे चान जेबो नङा बेखौ आंहा फिथाइ सामथाइ हानै नांगौ थुद औ एखनबा आं फिथाइ खावहैयोना बारिफोराव मोजां नङा बेफोरो थुनथुलि मिथिबाय दा फिथाइसो दा जेबो नङा होमबाबोथ' ना सोंनानै लायोब्ला एसे साबसिन जायो आरो मिथिबाय थुनथुलि दाबो जेबो नंला दे जायखिया थांसै होमबा थ'दो एकदम आं फन हरनायखौथ' दाननानैसो हरबावो हमनो साना नङालै एसे बेस्थ'मोन ना बेस्थ' जाबालाय मा हो बेस्थ' जाबालाय मा दाननायखौल' मिन्थियो खमसे खमथ' खिन्थाहरनो नांगौ बेखौ मिन्थिनांगौना नोङो नङालै आं सानबाय डाइरेक्ट न'आव फैखासिगौमोन नालाय बेबायदिया सोलिया नों उनाव जेनेबा दानबाय उनाव हरफिननो हायोमोन ना बेबो गैया हो मिस कल नुनानैबो मिस कलखौथ' दोनथ'बाव नोंथ' ओमफ्राय फनखौनो दानबावदोसो अब्लाबो हरफिननो गोसो गैया नोंबो आरो सासे एखनबा समाव बिराद रागा फोजोङो दे बेबायदि नङालै जुरि आइम सरि अके माथो नोंनि सरि थरिया आरे एखनबा समाव इम्परटेन्ट खोथाबो जानो हागौ माबा नांगौबो जानो हागौ थेवबो नङा डाइरेक्ट दानहरो सरि होनखाबायना नोंथ' ओरैबायदिसो खोथा बुंबाय जेन आं अबेबा आलासि जाहैदों बिसास गैयाहाय दानि जुगाव बोरैबाबो गोदाव सोराव सन्देह बेलाय ओमफ्रायथ' बाजै इमियासो लिंहरदोंमोन मोनसे फिसा खामानि दंमोननो माथो इमियालाय जेबो खिन्थायाखैमोनलाय आंनो
नोंखौ लिंहरदों ना मादों बेखौबो बुङाखै दहायथ' सिरिसो थांदोंमोन न'निनो बाजैया लिंहरबाय माथो जाखो ओमफ्राय थांना फैबाय आरो ओइ रायलायबाय थानो बाबाय आं मेंबाय आं नोंना बे फिसाला मेहेरा बेबो आजिखालि लेबेल जाथारबायहाय मा दाय जालायखो आरोलाय फिसालायालाय दाय जानो हो बा बिराद उल्था उल्थाल' बुंगासिनो दासान्दि थाथों माथो जाखो जेबो बुंनाङा नोंबो आंनि फिसाला गावनि गोसो बायदि थाथों दे होमबालाय बिफायाबो फिसालायाबो आं माबा मोनसे बुंबालाय दायसो जाखागोन मानोथो बुंनांगौ जाखो बुंनाङा जेबो ओरैनो टेनसनखा मानसिया जों मालाय टेनसन जाया नामा हो बिनि प्रब्लेम्सखौ नुना जों माने दुखु मोनफैया नोंबो एसे डाइरेक्ट बुंनो नागिरोलै आंनि फिसालाखौ बाथाय जेबो दाबुं सोरां नुबाय बिफायाबो दायसोबाव ए मम नों बेयाव आफामोननाव नों दिनै औ आबा आं माने सानदों आरो साननैसो बेयावनो थाथ'नो नामा ओमफ्राय जेबो बिदि नङा आबा आं नोंनि थाखायसो फैदों बाखिजोंलाय आंहालाय मा अब्लाबो मा नोंनि बिमा जानानै आं फैनो मोना No, not like that. नोंल' बुंदो आबा नों मा आं फैनायखौ गाज्रि मोनदों आंथ' थाथाराहाय आं बाहायलाय मानो थाबाय बायनोसै ओरैनो नोंखौ गोसोखांना फैनायानो आं नोंबोथ' हजों न'आव थाङा नालाय बांसिन Okay, मानोथो गाज्रि मोनो थायोबालाय रलै आयै गस्लाखौ चेन्ज खालामना फैनि आं दे आबा नोंनि आइया नोंखौ जोबोद गोसोखाङोना सना बोरैथो थानो हानो दे ओमफ्राय आयै न' आबा नैबे एपोलखौ जाना होलाय माने दहाय लाबोफादोंमोन आं एपोलखौथ' जाथ'ला खोमालै आं आयै मानो आबा जाना हो गोदैसोनो जानो बाबाय मोनलां आयै नोंनो जादो नामा आबा आंनिसो मोजां मोननानैसो लाबोदों नोंनो हो जाथों आंनि फिसा हौवाया होननानै नाथाय नङा ओइ नोंबो आरो माथो अब्ला आं आंनि फिसालानि थाखाय माबा फिथाइ सामथाइ माबा लाबोनो हाला बेफोरखौबो दै बेबायदि नङाथ' आयै आबा ओरैनो बिसोर मानसिफोराबो न'निफ्राबो आं माबा मोनसे लाबोयोब्ला गाज्रिसो सानो नालाय बेखायनो नोंनो जादो आबा नोंनि आइखौ एसेथ' अनखांदो दा आं आंनि फिसालानि थाखायसो लाबोबाय फिसालायाबो आरो लाबो जानि आं मेहेरा जाबाय आयै दाथ' खुसना औ सना बाबा आंनि नों बेखौ मानो मिन्थिया दे आयै आंबोथ' नोंखौ लाभ इउ खाना ओमफ्राय बोरैबा आगर बाथि मोनामथारो माथो एपोलानो नङा आबा मोजां आङो लाबोखादोंमोनथ' सुखानानैबो आंसो बोरैबा मोनबायदां होनबा ओमफ्रायलाय माथो बे नोंनि बिबैया खिन्थादोंमोन आंनो हाथरखियाबो न'आव गैयानो गैया बिदिबा हा दाख्लै थांनायानो फैमारासै नामा औलै आयै माथो बुंबावनो आंलाय दानिफ्रायनो जुदि एसेयावनो खोथायावनो बोराबनानै खारोब्ला मा जागोन दे संसारा हा बिहामजोआलाय मानोथो एसे खारबायलै जाथारखोसै बाद दोनलै आयै खर'सो सानो हमो बाराखौबा ओमफ्रायथ' दहाय नोंहामजोनि दाउखौ सिथारखादोंमोन थिग टाइमावनो फैबाय नोङो जादो बरियानो अनलाजों संदोंमोन आङो माथाम दाउ दंमोन सिथारजोब्बाय आं गासिबो आबाहा मानोसै नोंबो जेबो मोनथियालै आयै र' आफाखौ थिनैनि आं अमा बेदर लायनो आंनि आइ फैदोंना बेथ' एसे आलासिखौ नायनांगोन ना दे लायाबाबो जायोहाय आबा जानाय नङा आयै र' जुरि फैसा गैयालाय बोरो आंना एसे हाथायाव थांगौमोनलां मानो हाथायाव थांबावनांलायगौ हो नै न'आव मानसि फैदोंना ओमफ्राय फैखो माथो जाखो ओमफ्राय बेनालाय बिदिनोखा एखनबा फैयो एखनबा थायो नोंना एकदम गोसोआ गलिलायथारबाय नामा हो बा एसेबां दादागिरि जुरि मम बेबो आंनि आइ फैनायावसो नङा मा खोथा बुंलाबायदों नों गोदाव सोराव हावलालाय मानोथो फैयो बेलाय मानो गावनि फिसायनि न'आव फैनो मोना नामा बेलाय आरोथ' नोंखौ सब समाय डिस्टार्ब खालामफैदों ना मादों दिनैल'सो फैदों एसेबां लेभेला थिग नङा आयै मिन्थिबाय आबा आं जेबो लेभेल देखायाखै अब्ला माथो जाखोब्रा आंनि आइया आंनि आफानि न'आव फैदों बेयावथ' नोंहा जेबो प्रब्लेम जानांगौ गैया मा आइडिया दि आंनि आफासो आबा आंबो जेबो दावराव खालामाखै नोंनि आइयासो ओरैनोबाबो दावराव खालामफैखायो ओमफ्रायथ' दिनै खेबसेल' फैनायखौ नों बेबायदि बेब'हार खालामबाय जाबायसै आबादि थांदो नोङो नोंखौबो बुंबाय थाखायो नङाना आङो बारा सिं जानानै थाबाय थानाङा नङालै आबा ओरैनो एसेल'सो माने आं सोंदोंसो
दङ फैसा बेगा आं दोनदों होमबा नोंनाव बिनांगौ नामा आयै नोंखौ आइ होननानै सनमानसो होयो आङो नाथाय आंनि आइयाबो गाज्रियानो जा मोजाङानो जा नोंहाबो एसे मोन्थाय गैया जे बेखौ एथ' बेबायदि खालामनो गाहायाव दोननो आयु आबा आंथ' बिदि जेबो बुङाखैना ओमफ्राय नों बुंनाय बाथ्राखौबो खोनादों आङो औ बुंदों आङो आरो नंखागौ खाना ए जाबायसै सानैबो सिरि थादो मा मानसि सासे फैदावबानो बेबायदि दावराव दावसिलै जाय फैदों बेनो जेबो दावराव खालामाखै नोंस्रासो दावराव जालागासिनो आंनि आइयाथ' अरायजों थानो होनना फैयाखैना दे आबा दे साननैसोआनो जाथों मानो दे थाथो दे थां सोरां हाथायाव थांनानै मा लायो लायना फैदो रथ' जुरिमम सासेखौबो बुंखादों आं जेबो दावराव खालामनाङा होननानै मोजां जागोन नोंसोरबो एसे मोजां रायलायबानो जाबाय थांफिनगोन आंनि आइया थांफिनगोन दे जागोन दे आबा दे नायगोन ना बुंखादोंमोन दा नोङो नायगोनथ' आबा नायगोन ना आंबो नोंसिनि खुसिखौ सेयाखैलै बेखायनो आंनि आइनि बाहागोखौबो सेनो नाङा गाज्रिब्लाबो आंनि आइनि मोननांगौखौ मोनखागोन आइया बिसोरखौबो गोसो गुवारैनो आं एक्सेप्ट खालामदोंना हिसाब बराबर आफा आंनि आइ जोनोमगिरिखौबो दुखु होनो मोना जेब्लासिम थांनानै दङ अब्लासिम नोंनि बुंनायावसो गारखायाखैमोनलै आबा आङो थेवबो जुरिजों दङना आङो जुरिया ओमफ्राय नोंनि गोजान जाखायाखैना नोंजोंथ' थाबाय थाखायो माथो आं खालि आबा मेहेरनि खुसिनि थाखायल'सो मायाजों जा एसे हायो रायलायोना बेखौथ' नों गाज्रि मोननो नाङा ना जोबोद गाज्रि मोनबाय थाबायलै आं थुनथुलि सानसे आं गाज्रिथ' मोनगासिगोन गावबो बिदि थांनामोन ना बियो मोनसेथ' मिस्टेक जाबाय र' आंजोंबो अब्लाबोथ' गाव एसे बुजिनांगौमोन ना बिदि डाइरेक्ट थांलायनाङामोन दा ओमफ्रायथ' आंखौ दा नागिरनानैसो लिरनानै गालांबावदोंनो आयौ होमबा गाव गोसो जानानैसो थांखादों औथ' आरो बेबायदिनो होनजाबाय अब्लाथ' गाव मोजाङै दंना जेरावखि गैया होमबाथ' टेनसन लानाङाना इसेबां ओमफ्रायथ' अब्ला बे गोमायाखैना मोनथिगौलै थेवबोथ' ना सान फैगोन दे बियो जों लोगो मोनखागोन बिखौ नों टेनसन लानाङा दे गासिबो थिग जागोन औ थिग जाबाथ' मोजाङानो जाबाय औ हेलौ आबा बहा दङ बहा थांनायखो दसेखौनो न'आव थाथ'ला नामा आं आइ माबा खांख्राइसो लांफैदोंमोनलै अबे झूठ बोल रहा है ये नङा बे थगायदोंसो नै सोर दं आबा नङा रावबो गैया बाथोन जानो लुगैनानैसो नागिरफैदोंमोनलां मानो खांख्राइ जानो लुगैला बायखोसै आबा आजां गाजांनो मोनबा मोनबाय मोनाबा थांसै आरो आयै औ दे थाब फै ओइ फन रायलायनायाव एसे सिरि थानांगौरा थगायसुला गावनि बिमाखौ थगायहरदों खांख्राइ बायफिननो जेबो नङालै माथो जानो नों बुंनांगौमोन ना थुनथुलिजों दं आं होननानै माबोरै बुंनोरा नोंजों थाबानो दाय जायोना उफाय गैया र' नोंबा आंनि बिनानावनि बिबोनांसो जाहैबाय सानखान्थि मा सानबाय थाखोलै नों थ' दा दखानाव थांसै घुगनि जाहैलाबायनोसै